NDP Progressive-नि सासे मावफुं सोद्रोमा काउन्सिलनि मेम्बार सार जोंब्लावनिफ्राय आं मोनसे माखासे खोथाखौ मिथिनानै लागोन। सार, बर'फोरा जे आलादा रायजो बड'लेण्ड बिदों, बे आलादा रायजो बड'लेण्ड बिनायनि मेन थांखिया मा? मानि थाखाय बर'फोरनो आलादा रायजो नांगौ? दा बे बिथिङाव सारा मा बुङो? बर'फ्रा गावहा मोनसे सिनायथि नांगौ हारि हिसाबै, हारिमुखौ लानानै आलो गोजोन रायजो जानांगौ, थांनानै थानायनि थाखाय मोनसे पलिटिकेलि स्टेटास नांगौ। बे हिसाबै जोंनो बर' हारिया आलादा रायजोखौ बिगासिनो। दा जेब्ला समसिम बर'फोरा गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामा जे दासिमावहाय माने बर'फोरनो आलादा रायजो होनायनि थाखाय खुनु मोजां स्टेपखौ लानायखौ जों नुनो मोनाखै। दा बे बिथिङावहाय सारा मा बुङो? बिनि थाखायथ' जों दा आन्दलन खालामबाय थादों। इसिबां समसिमहालागै जोंनि बर' समस्या समाधान जाया बा आलादा रायजोखौ दाफुंनो हाया, बे समसिमहालागै जों बर' आन्दलनखौ सोलिबाय थादों बा आन्दलन खालामलांबाय थादों। जेब्ला समसिम बड'लेण्डखौ होनाय नङा, आलादा रायजोआ जाफुंनाय नङा, अब्ला समसिम बेबायदिबा आन्दलनखौ लांबाय थागोन। सोलिबाय थागोन बे आन्दलना लांबाय थागोन। बर' समस्या समाधान जाया। दा बर'फोरनि गेजेराव जे मोनसे मायावहाय बर'फोरा माने गुलुं गुजुं जादों। दा बिथिङाव सारनि बायदिब्ला बर'फोरा माबे बिथिंखौ लानानै मा बाथ्राखौ लायोब्ला जे बर'फोरनि गेजेराव गासैबो बर'फोरा खौसे जाफैनो हागोन होननानै सारा सानो? आरो बिनि सायाव बर' रायजो राजानि गेजेराव सारा मा बुंनो सानो? दा गुलाय गुजाय होनना बुङोबाथ' सानैसो मानसिफोरा थाखायो बे हारि हिसाबै। मोनफ्रोमबो हारियावनो थायो बिदिया। माखासे जेरैनि हांगार थायो, खायसेया थाखा फैसाजों गिदिंग्रा थायो, आरो नाथाय बांसिनाथ' जोङो आलादा रायजो लुबैग्रा आरो जोङो थाखा फैसाजों मेनेज जाग्रा मानसि नङा। दा गोबां बर' फिसाफोरा आलादा रायजोखौ लुबैयो आरो जोङो थैजासिम बेखिनिखौ जोङो मावलांबाय थागोन आरो। अब्ला सारनि थांखि आरो सारनि लुबैनाया जेब्ला समसिम आलादा बड'लेण्ड रायजोआ दाफुंजानाय नङा, अब्ला समसिम गावनि गासैखौबो गारनानै जे आलादा रायजो दा सोरजिनांगौआवहाय अब्ला सारा गावनि जिउ मोनसेखौनो बावजोबलांगोन नामा? मावगोन। बे उफाय जोङो दिनैसिम 33 बोसोर जाबाय NDP-या, आरो मावलांबाय थागोन। जेब्ला समसिम आलादा रायजोआ दाफुंजाया अब्ला समसिम सारा बे खामानिखौ मावलांबाय थागोन। आरो बेनि गेजेराव खुनु गुलुं गुजुं बारहावाया बारोबाबो सारा माबा स्ट्रेटेजिया सोलायनो हागौ नामा? सोलाया। दिनैसिमहालागै खनथामसिम जाबाय NDP-यावहाय बेबायदि अलखदा, नाथाय दिनैसिमबो आङो बा जोङो थिगैनो दङ। अब्ला सारा माने आलादा रायजोखौ दाफुंथारनानैसो गारगोन। थेंक इउ सार, बेखिनि खोथाखौ Solution.